दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुम्माया दिनै नैथि सानाव आगान होबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 17थि बोसोरारि जथुम्माया थांनाय सानखालिनिफ्राय जागायना दिनै नैथि सानाव आगान होनानै खुंफुंजागासिनो। दिनै नैथि साननि हाबाफारिया फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं बावनायनिफ्राय मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। फुंबिलिनि हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गासै मावथिफोरजों लोगोसे दाब दाब जिल्लानिफ्राय बाहागो लाहैनो हानाय थान्दै बिथांमोना। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बे समाव दङ आङो सिमेन्ट सापरि एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। बेयावहाय सानथामनि हाबाफारिजों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्मा बे हाबाफारिया दिनै नैथि सानाव आगान सुरबाय। बे नैथि सानाव आगान सुरनायाव दिनै फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया दासिम सोलिगासिनो दङ। बे हाबाफारियाव माबायदि हाबाफारिया सोलिदों बेनि सायाव जोङो केमेरा भिडिअ पार्सनखौ आङो बिनि थासारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बेयावहाय हाबाफारिया खोब मोजाङैनो मोजां सोलिगासिनो दङ। बुंनो नांगोन दि बे हाबाफारियाव गोबां दाब दाब जायगानिफ्राय दैदेनगिरिजों लोगोसे बेयावहाय माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। फुंनि समाव दा फिरफिला उरायनाया बे समाव जागासिनो दङ। केमेरा पार्सन बिथांखौ बिनि थासारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। दिनैनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्माया मैयानिफ्राय फैयै फैयै दिनै नैथि सान। जों गासै साननै आरो सानथामनि हाबाफारि, थारमाने जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिया साननै, अर्थात दिनैनो जोबथि सान, आरो दुलाराय बर' हारिमु आफादनिया गाबोन 18 अक्ट' खालि बिथांमोना गेवलां मेल लानानै फोजोबगोन। थ' दिनै जोंहा नैथि सानाव जोङो गिबियै जोंनि आफादनि फिरफिलाखौ जों बिरहोदों। गिबियावहाय जोङो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिखौ जों बिरहोदों आरो बिथांमोननि हारिमु आफादनिफ्रायबो गिबियाव गावसोरनि फिरफिलाखौ बिरहोजेनदों जों आफादगिरि, आरो बिनि उनावनो जोंनि गासिबो जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा बिरहोदों। थ' बे बुब्लियाव आङो गिबि नोंथांमोनखौ नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जोंनि गासैबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जेसेबांखिनि जिल्ला आफादनिफ्राय सफैनो हाबाय गाहाय नेहाथारि आफादगिरिजों लोगोसे थान्दै बिथांमोन आरो गासैबो नायसोम अर्थात अबजार्भार बिथांमोननिसिमबो आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजानिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों बावहरग्रोयो। हागनाय डेलिगेट सेसनाव माबाफोर सावरायदोंमोन नामा, थांखि लादोंमोन नामा? जोङो सावरायदों। गिबियावनो जोंहा जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि टार्मा जिहेतुके 2 बोसोर, बे हिसाबै जोङो बेखौ मैया सेफायनांगौनि सम जानायखाय जोंहा गिबियावनो जों बेखौ थांखि लानाय जादों जे गोजाम आफादखौ सेफायनानै गोदान आफाद दाफिननाय। थिग बिदिनो जोङो माखासे बिथिङाव नोजोर बोनानै सावरायलायनाय जादों जे आथिखालाव सोलोंथाइनि जेंनाखौ लानानैबो जों गुवारै सावरायदों। जेरैहाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैनि आंखालाव गोबां फरायसालिफ्राव फरायसानि बिबाङा खमायलांदों। बेनि थाखाय जों आगोलावबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जिहेतुके बर' थुनलाइ आफादनि मोनसे लोब्बा आफाद हिसाबै बिथांमोनजों जहायनो बे आयदानि सायाव खौसेयै जोङो राव होबोबाय थादों। मैयानि थान्दै मेलावबो जों आरोबाव बे थांखिखौ जोङो लानाय जादों। बेखौबो जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै मेलाव गुवारै सावरायलायदों। बेनि ओंथियाव जोङो नाथाय जों सोरबा सासेखौ आइजोखौल' बा हौवाखौल' दाय होनो नागिराखै। बेयाव जोङो गासै हौवा हिन्जाव सानैखौबो थांग्रा आरो लांखारग्रा बे सानैबो सुबुंखौनो जोङो गोख्रों रावजों सोंखारिजों जों बेखौ निन्दा खालामदों, मुगैदों। दा बेजों लोगोसे जों मोनसे थांखियाव जोङो फैनो हादों जे बेबायदि जोंनि समाजनि जिथुके गुबुंले आबहावा, बे गुबुंले आबहावाखौ जों बोरै सुस्रांनो हागोन बेखौ जोङो केबल जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बा सोरबा मोनसेल' आफादा बेखौ बोस्रांनो हागोन होननानै जों सानाखै। बेनिखायनो
जिल्ला आफादनि दारै जों माखासे ओनसोलफ्राव गामिनि दैदेनगिरि सुबुंफोरखौ बा गामिनि समाज सिबियारिफोरखौ लाफानानै बेनि बागै माखासे एवारनेस प्रग्राम लानाय जाथों होननानै जों थांखि लानाय जादों। बाहाय आं दिपाली नार्जारियानो आरो जोंनि थाखानाय गाहाय नेहाथारि मन्जिरि बर' बिथाङानो जों गोदान आफादनिबो आफादगिरि आरो नेहाथारि बिबानखौ मोनफिननाय जादों। बर' साहित्य सभा बा दुलाराय बर' हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद बयनिबो हाबा खना खनलायाव जे थायो बे जों जेराव जेब्ला जेरैबायदि जों खोनादों मोगा मोगि जादों बे बेलायावनो लोगो लोगोनो जों माने अबस्ट्राकसन होनांगौ बा हेंथा होनांगौ प्रतिबाद खालामनांगौ बे जिनिसाव जोङो गोबां माबायावहाय बेखौ हाजोबा जादों खिन्थु जों बयबो सांग्रां जाबासो दुलाराय बर' हारिमु आफादाबो आइजो अनसायआबो बा बर' फरायसा आफादाबो बेफोरखौ मावनो हागोन। दा जोंनि माखासे निसय बबावबा एसे खम जादों नंखायनो बे गोमालांनो हमनायाबो फैगासिनो दङ जेखौ जोङो हमथाथ्र'नो हाया जेखौ जोङो सामलायथ्र'नो हाया माने गावबो गाव जोंनि बर' माहारिनि सुबुंफ्रा गावबो गाव मोनसे गावहानो मोनसे सेन्टिमेन्ट थानायबो जानांगोन बे जिनिसखौ जोङो सोलोंनांगोन नंखायनो बेबायदि मोगा मोगि जों जाबाय थायो अनेक समाव जोंनि खननाय मोसानायावहायनो गुबुन हारिफ्रा जोंखौ बिकृत खालामनानै बहुद माबा गाज्रि खालामनो नाजायो जे जोंनि मोसानाया ओरैमोन खिन्थु ओरै खालामनानै दानि माने मिडिया जुगाव सारा प्रिथिबियाव सेकेन्डआवनो फोसावजोबनानै होयो दा बेबायदियाव जोंना बिकृत जायो नंखायनो बेखौबो हमथानो बिराद गोब्राब गोबां समाव जों प्रतिबाद होनाङो गोबां समाव जों बादा होनाङो गोबां समाव मोगा मोगि जोङो कमप्रमाइस जाहोनांगौ जायो दा बिदिनो स्रोद जोंनि बे मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला बा दावस्रि देलाय मोसानाय बेफोरखौ लांनानै आंनो रोंगौ दा नेटआव ससियेल मिडियाआव नुनानै ओरैनो सोलोंनानै जाजोबा मुजोबा बेसुरायैनो एकदम भाबा गावसिनि ओंखामनि थाखाय बिसोर बेखौ लानो नागिरो दा जों बेखौ जेब्लानो नुयो अब्लानो जों अबस्ट्राकसन होबोदों आरो बेबायदिनो होलांबाय थानांगोन। ओमफ्राय मोनसे आइडिया बेनो दा जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ माखासे एनजिअनि गेजेरजों पेटेन्टखौ खालामनो नाजागासिनो दं बा थांगासिनो दं दासिमबो साक्सेस जायाखै दा बे पेटेन्टआ जुदि अथराइज जायोब्ला रेजिस्टार्ड जायोब्ला होमबाना जों बेखौ ओरैनो होबथानो हाजोबगोन गाननाय जोमनायावनो होन जानाय लोंनाय फुड होन बा जोंनि दामनाय देनाय मोसानाय खननाय माबायावनो होन बा जोंनि गासिबो आयदायाव जोङो बे पेटेन्टखौ जोंनि होननानै जुदि लानो हायो अब्लाना गुबुनफ्रा रावबो माने खावनोबो हाला डुप्लिकेटबो खालामनो हाला जोङो बेखौ गोसो जायोबा केस होनो हागोन आरो पेनाल्टि फोनांनो हागोन हाजार लाख कौटि थाखाबो जोङो पेनाल्टि होनो हायो गतिके बे मोनसे मेसेजआ जोबोद मोजां जुदि साक्सेस जायोब्ला खम समयनि गेजेराव बे बोसोरनि गेजेराव बेयो जायोबा जोङो देरहागोन बा जोंनि माबाया कालसारा जोंनि गासैबो बिथिङाव जोङो हमथानो हानाय जागोन ओंखायनो बे दरखार गोबां आगोलावनो जानांगौमोन खिन्थु जानो हायाखै थेवबो दिनैसिम नाजादोंब्लाबो बियो मस्ट वेलकाम जों बेखौ बाख्नायनांगोन आरो बेनि गेजेरजों जों होबथानो हागोन बेखौ गोजोननाय लानो हायो आरोखि मोनसे थाबाय गोबां बाथ्रा बुंला आङो बेखिनिखौ बुंनानै गोजोनबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।